बानबा बिबान लाबोदों खैना नायनो थाङोबा बे बानबा बिबानखौ नांगौ आरो बेनि लोगोसे बैराथियानो जाबाय हिन्जावफोरखौ नुदों बे ड्रेसाव दोङो आरो बिसोरो आखायाव बथा लादो आरो गय खान्दि लादो बयबो जोंनि बर'नि ट्रेडिसनेल ड्रेसजों बयबो जों गानै जोमै फैदो आरो जोङो बे हानजा सुरनायाव जों बाहागो लादो दिनै हाबा मेथाइ बैसागो मेथाइ गोबां मेथाइ दङ नङा होमबा बेबायदि हाबायाव नोंथांमोना जिहेतु फैदों मेथाइखौ खननो हागोन नामा हाबा मेथाइ खननो हागोन नै मेथाइ खन्द दोंसे खन्द दे बैसागो बोथोर समाव हाबा समाव जुदि हाबा मेथाइ खनाब्ला बोरै जागोन नङा होमबा मेथाइ खन्नो गय गोरलैजों आयै फाथै गोरलैजों नोंहरनोसै आयै मालाय गामियाव गय गोरलैजों आयै फाथै गोरलैजों नोंहरनोसै आयै मालाय गामियाव हारसा हौवानोलाय हराखै बांगाल हौवानोलाय हराखै बर' हौवाजों रायजो जानोसो हरदों आयै हरदों बर' हौवाजों रायजो जानोसो हरदों आयै हरदों दागाबसै आयै दागाबसै आयै दागाबसै सना मायना आइजोफोराबो सेंग्राखौ एदावो सेंग्राफोराबो आइजोखौ एदावो नङा होमबा नोंथांमोनाबोथ' ना गुरनानै फैबाय दा बे समाव लोगोफोरजों माबायदि गोसो फैदों दायो बैसागु मेथाइ बोथोर ओरैबायदि मोजां मोनदों ओरैबायदि गोजोननाय नुदों बयखौबो गोजा गोमो गोथां जोंनि बर'नि गाब ओरैबायदि समायदों माने बुंस'नो हाला आरो दिनैनि दिनाव जेनेबा बैसागो बोथोराव जों बरायनायजों लोगोसे जोंनि बिरगोस्रि आफादाव जों बाहागो लाफैदों जों गेरेमसाफुरि गामिनिफ्राय जों बयबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैदों ना गुरनायखौ दिन्थिबाय जेनेबा जोङो बोथोर फैयोब्ला दैया गोदान फैयो बेहाय ना गोदानबो मोनो ना मावा दावो आरो बायदि बायदि ना गुरबाथाय गांजेमा एंखावरिबो मोनो गांजेमा एंखावरिनि बाथोना जोबोर गोथावथार मोदोमफ्रुनो ओरैबायदि माने मोजां आरो गांजेमा बाथोनजों ओंखामाबो खहाबो नै जोंना बास फैदो एकदम दा मोननैसै जोङो बिरगोस्रि जेराव बाहागो लादों बेवहाय जों सौफैबाय गिदिंनानै बेनोसै आरो बैसागु बोथोराव मानो जायो गोसोआव उसाव बादाव उदां उदां मोनो रंजा खुसि जायो सोरबा रावखौ गोसोखाङो गोसोनि रजेखौ गोसोखाङो मानो फैयो बैसागु बोथोरा मानो जायो गोसोआव उसाव बादाव उदां उदां रंजा खुसि जायो सोरबा जोहोलावखौ गोसोखाङो गोसोनि रजेखौ गोसोखाङो बारा धोरोम गैयामोनब्ला गोसोनि सेंग्राखौ थाबोरोम बामनानै लागौमोनहाय जोंलाय लागौमोनहाय बाद नङामोनब्ला धोरोम गैयामोनब्ला गोसोनि सेंग्राखौ थाबोरोम बामनानै लागौमोनहाय जोंलाय लागौमोनहाय मानो फैयो बैसागु बोथोरा जेब्ला गोदान महर सोलायो दंफां लाइफाङाव बिलाइ गोदान खिलियो बिबार बारो मथरो बेबायदिनो माने बोथोर फैब्ला बैसागो बोथोर फैब्ला गोसोनि माखासे साननाय हनायफोरा माने आउट जायो आरो बेनो नंगौ फोरमायलायो सासेया सासेनो गावनि गोसोनि बाथ्राखौ फोरमायलायनो खाबु मोनो गोसो दुंखांनानै बेनोसै बेनिखायनो मेथाइनि गेजेरजों फोरमायो नङा होमबा बेनिखायनो मेथाइनि गेजेरजों फोरमायो बेयो जोंनि हारिमुजों सोलिबाय थादों दिनैबो सोलिगोन गाबोनबो सोलिगोन इयुनाव लासै सोलिबाय थागोन जास्ट लाइन मोनसे बैसागोनि मेथाइबा माने आइजो नालाय आइजो जानानै बुंदो सेंग्राफोरखौ एदावनांगोन ना बेखौ मेथाइयानो फैलिया ना दा
खौहाय लोगोफोर ना गुरनो मैगं खानो अनजालु राजाया दङो खोमा नायहर खोमायो गोसो सिंजों आंनि मेगन जोब्बाय गिबि गिबियावनो आङो नोंथां रादाम बुथुमगिरि नोंथांमोननिसिम माने खुलुमनायखौ बावहरदों गोदान बोसोर रंजालि बैसागुनि अननाय मोजां हामलायनायखौ बावहरग्रोदों आरो लोगोसे जोंनि बिरगोस्रि हारिमु आफादनिनो गासै बिबानगिरि बिथांमोनखौबो आङो बाख्नायनाय बावहरगोन आरो बिरगोस्रि हारिमु आफादनि जा 25थि खुंगा रंजालि फोरबो फालिनाय आरो रुफाथि मायथाइ फोरबो फालिथायनि हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै दिनैनो नैथि सानाव जाबायदि जोङो हारिमु हानजा सुरनाय हाबाफारिखौ लाखिनाय जादोंमोन आरो गामि गामि थांनानै जोङो आयदा राननानै हैदोंमोन हांख्रायनाय जादोंमोन जे जोंनि दोरोङारि जेखिनि माने हारिमु दङ गाननाय जोमनायानो जा दानाय लुनायानो जा दानाय लुनाय आइजेंआनो जा बा आबाद मावनायनि आइजेंआनो जा गासैखौबो जेसेबां दङ आरो मोनसे माने मख'जाथाव बाथ्रा जोंनि जि दोरोङारि सिकित्सा बेबस्था बे सिकित्सा बेबस्थाया जोंनि दाबो दङ गैयाब्ला जों बेखौ एंगारनो हाया जोंनि हारिमुनिनो मोनसे बाहागो बेफोरखौ जोङो हांख्रायनाय बे हांख्रायनाय लेखायै दिनै गासै गामिनि रायजो राजा बिथांमोना माने गावबा गावनि आयदाफोरखौ जेरैबायदि रोहो माने थख' लाबोनानै दिन्थिफुंबाय आरो बे दिन्थिफुंनायानो जोंनि बर' हारिनि हारिमुनि जौगासारनाय आरो दुग्गानायनि बाथ्रा होननानै आं बुंनो सानो बेनिखायनो बे बेलायावनो आं बिथांमोनखौ फिन जोंनि बिरगोस्रि हारिमु आफादनि हारिमु दालाय आफादनि जानानै आं आफादगिरि जानानै बिथांमोनखौ रोजा रोजा खुलुमनाय अननाय सिबिनाय आरो बिथांमोना जा दुखु खस्थ' खालामबाय हारिनि थाखाय बेनि थाखाय आरोबाव रोजा रोजा साबायखर बावहरदों जाहाथे जोंनि गोमालांहांनाय जा हारिमुफोर बे हारिमुफोरखौ जों एसेब्लाबो दिन्थिनो हादों दिनै जेरैबायदि बे सानजारि दख'ना जोंनि बे सानजारि दख'नाया ओरैबायदि आन्थु बारजासे माने आगर एरोमोन बे आगरफोरखौ जोङो खावलायनाय लेखायै साफा साया नांदोंमोन नाथाय मोनफा मोननै गामिया थाखासेयावबो मा खालामदों एसे लाजिनानै बयबो जिहेथु मोजां देलायनानै फैगोन बेनिखायनो बेखौ गाना लाबासिनो बिथांमोना माने मडार्न डिजाइनावबो किसुमाना फैदों थेवबो जोङो बरायदों बाख्नायदों आरो गोजोननाय मोनदों आरो नोंथांमोनाथ' नुखादों जोंनि जि गोमालांनाय नङा बियो माने जुग आरो मुगा सोलायबोयो आथाल सोलायबोयो जोंनि हारिमुफोरा जेरैबायदि हाबा आसार खान्थिया गोदोनि हाबा आसार खान्थिया आलादा नेमखान्थि दङमोन जोबोद समायना रोहो जेराव गाननाय जोमनाय गयना पाथिनि बाथ्रा दंमोन जाय बैराथि हानजाया गावनि न'खरनि दानाय नङाब्ला जाय खैना हिन्जाव गोदानखौ बरायगोन बिनानावा बिबोनां जानाय खैनानि बिबोनां जानाय आरो हौवा गोदाननि बिनानाव जानाय बे बिनानावा जा हानायाव माबा लायो खानजं लायो बे खानजङा खिन्थु प्लास्टिक बा बायनाय नङा बेखौ गोदो जोंनि माने आदैमोनानो आबौमोनानो मा खालामोमोन हाबानि थामथिम खालामबाय थायो फारसेथिं ओंखारबाय थायो आरो फारसेथिं बे खानजंखौ गोथारै हेबनानै दिहुननानै बेखौ गानहोनाय जायोमोन बेफोरखौ दिनै नुनानै आरो आंनि खाथियावनो जिरायनानै थानाय जसनारानि बर' सासे बिथाङा फोरोंगिरि आरो बर' हारिमुनि बिराद माने बिथाङा माने साननो गोरों नंगौ बिथाङा बेखौ रोखा बुंनाया मोजां बिथाङा बर' धोरोमनि अनगायैबो मोनसे गुबुन मोजां धोरोमखौ बिथाङा लादों फरायनानै थेवबो बर'नि जा मैखोम हारिमु बे हारिमुखौ बिथाङा जेब्लाबो गाराखै बे सिगाङावनो आं बिथांखौ रोजा साबायखर हरदों बिनानावबो खुलुमनाय बावहरदों आरो फैबाय थानाय सानफोराव जाहाथे बेबायदि जोंनि हारिमुखौ फोथांना लाखिनायाव बेबायदिनो नांथाबनानै थायो बेनिखायनो बिथांनिसिमबो आङो साबायखर बावहरबाय बयनिसिमबो फिन आरो जोबनायाव खुलुमनाय बावहरनानै नोंथांमोननिसिम रोजा साबायखर थाबाय बेखिनि खोथाखौ आंखौ बुंनो होनायनि थाखाय